इस बात को आप जानिए, ना हिंदू कोई जात है, ना हिंदू कोई धर्म है। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट टपिक लानानै नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायनो बा नैबे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय लाबोनाय जालायबाय। तो जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट। तो मोनसे निउस पेपाराव RSS नि सासे सोद्रोमा बा आफादगिरि, तो बिथाङा निउस पेपाराव फोरमायदों जे ट्राइबेल आरो हिन्दू एखेयानो बा जनजाति हिन्दू मोनसेयानो, ट्राइबेलाबो हिन्दुआनो होननानै फोसावदों। दा बेखौ लानानै आदिबासी हारिनि सासे पेज सालायो बिथाङा गोबां ट्राइबेल जाति बायदिसिनि माने गोबां हारिनि बाथ्रा बुङो। दा बिथाङा बेखौ लानानै माखासे खेंफोरथि होदों। दा नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। जोबोद तो लोगोफोर, आं नोंथांमोननो नैबे निउस पेपारखौ दिन्थिगोन। स' आं स्क्रिनाव होलांबाय थादों। RSS नि चिफ मोहन भगत, स' बिथाङा फोसावदों जे बिथाङा हिन्दू राष्ट्रनि जे खामानि मावो आरो हिन्दू खालामनो थाखाय बा RSS खौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो। तो बिथांमोननि थांखिया जाहैबाय भारतआ हिन्दू राष्ट्र जानांगौ। बिनि RSS नि चिफ मोहन भगत, स' बिथाङा झारखन्डनि। दा बिथाङा निउस मोनसे पेपारनि गेजेरजों फोरमायदों जे नोंथांमोना नायना ला, आं स्क्रिनाव होलांगोन। दा बिथाङा नैबे आं स्क्रिनाव होदों। नैबे मोहन भगतआ फोरमायदों दे निउसनि गेजेरजों बा बिथाङा मोनसे RSS नि मिटिङाव फोरमायदोंमोन जे बेखौ निउस पेपाराव सेबखांनाय जादों। जनजाति और हिंदू एक ही है, भगवत माने मोहन भगवत बिथाङा फोरमायदों जाहैदों। तो राष्ट्रीय संसद संघ के संगठन का डॉक्टर मोहन भगवत ने कहा कि जनजाति और हिंदू एक ही है। दा बे बाथ्राखौ फोरमायदों आरो। स' बिथाङा गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों। तो बेखौ लानानै आदिबासी धर्म प्रसाद होनाय पेज सालायग्रा सासे आदिबासी सुबुङा मा फोरमायखो नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रो। कान खोलकर सुन लो अंधभक्तों, समाज उसी को कहा जाता है। रोटी और बेटी से जो संबंध रखता है उसी को समाज कहा जाता है। तो भारत में ब्राह्मण समाज भी है, मुसलमान समाज भी है और वो जातिगत समाज है, हिंदू समाज नहीं है। इस बात को आप जानिए, ना हिंदू कोई जात है, ना हिंदू कोई धर्म है। हमारे असम का ब्राह्मण के तुलना में भारत में कोई ब्राह्मण नहीं है। हमारे असम का ब्राह्मण समाज के विद्वान अशोक शर्मा के तुलना में राष्ट्रीय संचालक मोहन भागवत नहीं है। ये 2008 में ही अशोक शर्मा जी ने लिख दिया था कि वेद उपनिषद पुराण में हिंदू शब्द ही नहीं है। तो फिर हिंदू कहाँ से आया? और आप लोग किसे हिंदू कहते हो? ये जाहिलों को ये सारे बात समझ नहीं आएगा। वो अपने आप को हिंदू कहेगा और मुसलमान से लड़ेगा और भिड़ेगा। और मुसलमान को भी मैं आगाह करना चाहता हूँ, मुसलमान का भी जात है और मुसलमान का भी जात है, और ये जो हिंदू कहने वाला लोग है उनका भी जात है। कुछ लोग मुसलमान बना है, कुछ लोग हिंदू बना है और आपस में लड़ रहा है। हिंदू और मुसलमान ये दोनों राजनीतिक शब्द है। भारत का संविधान SC ST OBC और जनरल का सर्टिफिकेट देता है सभी को, किसी को हिंदू मुसलमान का सर्टिफिकेट नहीं देता है। ये राजनीतिक षड्यंत्र नाम है, इस बात को आप लोग समझिए और हिंदू मुसलमान करना छोड़िए। SC ST OBC जनरल कहिए, इसी में सभी का भलाई है। थारैनो नोंथांमोना बुजिबाय, बे आदिबासी धर्म प्रसाद होननाय पेज सालायो बिथाङा। दा बिथाङा जे बाथ्रा बुंदों माने मोजांखौनो बुंदों। तो
जों बयबो मिथिगौ जों ट्राइबेल हारिया गावहानो राव हारिमु थुनलाइ आरो धोरोम दङ आरो जों ट्राइबेला मालाबाबो हिन्दुआव गोलैया मानोना हिन्दु होननाय सोदोबानो गैयामोन जाहैदों हिन्दु होननाय सोदोबानो गैयामोन जाहैदों दा बे हिन्दु सोदोबखौ RSS फोरा माने बानायदों आरो सनातन धर्मसो दंमोन जाहैदों पृथिबियाव माने बुहुमाव बा जोंनि भारतआव हिन्दु धर्मआनो गैयामोन सनातन धर्मसो दंमोन नाथाय बेखौ हिन्दु होननानै फोसावनाय जाबाय हिन्दु धर्म दा हिन्दु सेरफांनि जाय खोला ओनसोलाव रायजो जाबोनाय जाय सोद्रोमाफोरा बिसोरखौनो हिन्दुवासि होननानै बुंनायखाय दा हिन्दु होननानै फोरमायनाय जादों दा बे बाथ्राया ओंखारो आरो दा बेखायनो जोंहा बर' हिसाबै जायखिजाया नोंथांमोना नुदों नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरा गार'फोरा कार्बिफोरा मिसिंफोरा टिवाफोरा गुबुन गुबुन ट्राइबेल जायफोर जनजातिफोर दङ बिथांमोननि धोरोमा बेलेग बेलेग गुबुन गाव गावनि धोरोमजों लानानै इसोरखौ सिबियो इसोरखौ फालियो तो RSS नि चिफ मोहन भगत बिथाङा बुंदों जायखिजायानो फालिया बे मोनसेयानो इसोरा नाथाय जोङो जनजाति आरो हिन्दु मोनसेयानो जनजातियाबो हिन्दुआवनो गोलैयो दा बे बाथ्राखौ फोरमायदों बेहाय माने डिफाइड जेबो गैया बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों नाथाय बिथांमोननि थांखियानो जाहैबाय RSS नि थांखिखौ नोंथांमोना मिथिखायो भारतखौ मोनसे हिन्दु राष्ट्रीय बानायनायनि जि थांखि बिथांमोना दा बेखौ लानानै बिथांमोना गेदेर खामानि मावो जाय RSS नि चिफ बिथांमोना तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आं बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा जोङो जारिमिनफोरखौ नायब्ला मिथियो जे भारतआव बा बुहुमाव हिन्दु होननायानो गैयामोन दा हिन्दुनि सोलायै धर्मआ गुबुनमोन सनातन धर्म दा बेफोरबायदि माने गुबुन धर्ममोन आरो सोरबा देबता सोरबा व्यक्ति देबताफोरखौ लानानै देबताफोरखौ लानानै पालन खालामो सिबियो इसोरनि नाम लानानै दा बेफोरबायदि नाथाय बेफोरबायदि गैयामोन नाथाय बेखौ हिन्दु होननानै फोसावनाय जादों RSS फ्रा बा हिन्दु सेरफांनि जेसां खोला ओनसोलाव रायजो जाबोनाय सुबुंफोर बिसोरखौनो हिन्दुआरि होननानै माने फोरमायदों दा जारिमिन हिसाबै बेफोरबायदि मिथिनो मोनो आरो तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ तो जोङो ट्राइबेल हारिया हिन्दु होननानै बुंना लायोब्ला जा गेदेर खहा दङ आरो जों माब्लाबाबो हिन्दुआव गोलैया आरो जों बर' माहारिया गावहानो आलादा धर्म दङ जाय बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ लानानै जोंहा जौगानांगौ गोग्गानांगौ नाथाय जों माब्लाबाबो हिन्दुआव थांनो हाया हिन्दु नङा जों बर' माहारिया बा जों ट्राइबेल हारिया बे बाथ्राखौ जों बयबो मिथिनांगौ आरो दा बेखायनो नोंथांमोननो फोसावनाय जाबाय स' बिनि सायाव नोंथांमोना मा बुजि मोनखो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय